हेल' लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौ बरायनाय थाबाय लोगोफोर। जोङो दिनै फुङाव हाइलाकान्दियाव 4:30 मोनफैनो हादों लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो फुङावनो हटेल बुक खालामबाय, नैबेयाव हटेल बुक खालामनानै थाबाय आरोना। ओमफ्राय दसे उन्दुनो नाजादोंमोन, मोनायावथ' उन्दुनो हाखायासै। दसे उन्दुनो नाजादोंमोन, ओमफ्राय गरमजोंनो उन्दुनो हाया, ओरैबायदि रुमानो बिराद गरम मा बुंगोन आरो। ओमफ्राय दा माखासे आं ओंखारगासिनो नै, दाबो ओंखारखाङाखै। दा लोगोफोर जों दा नै थांसिगोन, जोंना नै जब हल्दार बायदेवा ताला मारिगासिनो रुमनि, ओमफ्राय सासेया। ओमफ्राय दा जायगाखौ नायनोसै आरोना, नोंथांमोनहाबो फैफाबाय थादो, जायगाया माबायदि देखायनोसै। ओमफ्राय मायाव बिनि साख्रिया पस्टिं जादों बेखौबो देखायनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो। नै मोजां नायना ला साख्रि मावग्राखौ, बेनो। दा ओंखारलांसै लोगोफोर। ओमफ्राय गाइसमोन, नै जों लोगोफोर फाइनालि ओंखारबोबाय हटेलनिफ्राय। दा ओंखामबो जायाखै, दा जायगाखौ नायग्रोनोसै फार्स्टआव। ओमफ्राय खाथि खाला बेयाव हटेल दङबा बेयावनो जानोसै आरोना। दा जायगायाव थांग्रोथारनोसै जोङो, थाब जायोबा थाब जानायनि। ओ माय गड, बेटारि गारि घूमना पड़ेगा। जायगानि नामा मा नाम? अफिस नामा? PWD अफिस मान जागोन दां माथो। PWD ऑफिस, PWD ऑफिस। हाँ PWD ऑफिस हाँ हाँ माबा लागोन र' बिसोरो साफा हिसाबै लागोन, 20 थाखाबो लानो हागौ। दा नै जोंना पिलपिलिया गारियाव गाखोबाय जों गाइसमोन। पिलपिलिया चलो नायसै, बिराद गरम गाइसमोन, मा होनगोन दा। तू हॉट नायसै, काम ही उधर ही होगा हमारा। बिसोरो नायना ला हाइलाकान्दि सोहोरखौ, हाइलाकान्दि सोहोर लोगोफोर। दा मोनहैना खोन्थानोसै लोगोफोर, नायलांबायल' थादो। दायो नै लोगोफोर जोङो माबा जागासिनो, सिंग्रा मिस्टि, ओमफ्राय नैबे माजा लोंबाय। ओमफ्राय अफिसखौ मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिराद प्रब्लेम लोगोफोर लेंगुवेजनि थाखाय, बिसोरबो बुजिया जोंबो बुजिया, बिदि जागासिनो आरोना। ओमफ्राय हिन्दी रायलायबाबो बल' नायो, ओमफ्राय आरो जोङो एसामिस रायलायबाबो रोंखाया। ओमफ्राय आरो गावसिनि बेंगलि रायलायबाबो जोंबो रायलायनो रोङा, एकदम फाव फेसनजोंसो जागासिनो जों। फावजोंसो माबा खिथा खिथा जागासिनो बेफोरखौ, हिन्दी रायलायबाबो बल'ल'सो नायो। अफिसा बै सिगाङावनो दं लोगोफोर। नाम्बार लाखा बिनि। बै माबायानो जाबाय बे बाराबा। नै बेनो आरोना लोगोफोर अफिसा, PWD बिल्डिं। बेयावनो दा अफिसारानो फैथ'वाखै, ओंखायनो नेलायलायगासिनो। ओमफ्राय नै माखासे बिसोरबो नेगासिनो। ओ माय गड, बिराद गरम। ओमफ्राय हेड अफिसा बैयाव आरोना, बिल्डिंआ मेन अफिसा बै खनाथिं।
थ' लोगोफोरनि जों जिरायनोबो जायगा मोनाखै इयावसो जिरायना दं नै नैबे ड्रेनावसो नाय फाइनवर्डनिफ्राय नै अफिसा ओइथिं हरदो ओइलाय दाबो अफिसारानो फैयाखै फाग्लासो माला फैगोन दा माला थांनो मोनगोन एकदम थानो सुखुथाराखै हरसे उन्दुनो हायाखै ओमफ्राय मा होनगोन दा फुङाव दसे उन्दुनो नागिरबाय बेयावबो फेनानो बिराद दावराव रुमाबो ओरैबायदि हाव हाव उन्दुनो हाया गरमथार बेमार जागोन बायदिसो मोनखायो रुम सिङाव थाबाथाय बोरैबा बेलेग रुमखौ लाफ्रांबाय जों बोथोराबो जाबायदि गरम लोगोफोर मा खालामनाया मोजां सानबा मोनाखै दायो गाइसमोन जागबाय आरो ना ओमफ्राय जागबाय माने आरो मोनसे खामानि थाबावबाय माने दिनै डकुमेन्टस भेरिफिकेसनल' मोनो ओमफ्राय आरो गाबोन जयनिंआ थाबावबाय आरो ना मानसिखौ नाय मोखाङाव खुसिखौ जागोनायखाय दा जोङो दा बिनानै जाहैनोसै दा बायनानै एकदम दिनाबो जा गरम उन्दुनो ओंखारनायजों जाला लोगोफोर ओमफ्राय मा होनो जाहैनोसै दायो जानानै दुमखा दुमखि उन्दुनोसै